खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थांनाय 9 अक्ट'बराव सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि सिराजुलियाव मोनाबिलि समाव एटिएमआव रां सोनो फैनायावनो दुथांफोरा गुलि गावनानै एटिएमनिफ्राय रां लुथिनानै लानानै खारदोंमोन। बे लुथिनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमनो हानाय जाबाय। हमजानायनि मादाव रदालि ब्रह्म मुंनि सासे आइजो आरो गुबुन सासेनि मुङा प्राणकृष्ण सनवाल। एटिएमनिफ्राय रां लुथिनाय जाथायखौ लानानै एसबिआइआ 25 लाख रां लुथिनायनि एफआइआर होदोंमोन। बेनि सायावनो अपारेशन खालामनाया जागासिनो दंमोन। सप्तासे सिगांनिफ्रायनो गोख्रोङै अपारेशन खालामबाय थानायनि उनाव मैया बरसला पुलिस थानानि असि गुवाल हाजरिकानि दैदेननायाव रां लुथिनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै दुथांखौ हमनो हानाय जाबाय आरो बे जाथायजों सोमोन्दो गोनां साबासोखौ सिनायनो हानाय जाखाबाय। दुथांफोरखौ हमनो थाखाय क'क्राझार उदालगुरियाव अपारेशन खालामनाया जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो। बरसला पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय सानै दाखाथिफोरनिफ्राय 5,75,000 रां हमनो हादों। बेनि मादाव रदालि ब्रह्मनिफ्रायनो 1,75,000 रांखौ हमनो हादों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला दाखाथि जानायजों लोब्बा थानाय रदालि ब्रह्मआ गुबैयै उदालगुरिनिमोन, उनाव ढेकियाजुलिनि पानबारियाव जुलि जाहैदों। लुथिनाय केसआव गावखौ पुलिसफोरा नागिरबाय थानायखौ खौरां मोनखानानै बिथाङा जायगा सोलाय सोलाय थागासिनो दंखायोमोन आरो रांखौबो गुबुन गुबुन जायगायाव दोनखादोंमोन। हमजानाय सानखालिबो डिब्रुगड़आव बिदानि न'आव थांनानै बिश्वनाथ फारसे फैगासिनो दंमोन। बे समावनो पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बरसला पुलिसआ। आसामनि मोनबा बियाबाव जानो गोनां उप्रा बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ बोखांनानै लाफिननाया मैया जोबथा सानमोन। बिजाथिलाइ बोखांनायनि जोबथा सानाव माखासे बिजाथिफोरा गावसोरनि नमिनेशन गथायनायखौ बोखांनानै लाफिनबाय। बेनि मादाव 28 नं गसाइगाव बियाबनिफ्राय बिजाथि महरै गसंनाय हारकिउलिस बसुमतारी, नारा बसुमतारी, एमडि शाहिद आली शेख, बाबुलाल बेसेरा आरो उत्तम कुमार माजुमदार बिथांमोनहा गावसोरनि बिजाथिलाइखौ बोखांनानै लाफिनबाय। गुबुन फारसेथिं 58 नं तामुलपुर बियाबनिफ्राय उदां बिजाथि चन्दि बसुमतारी, देबेन बर' आरो इमानुएल मुसाहारि बिथांमोनहा गावसोरनि बिजाथिलाइ गथायनायखौ बोखांनानै लाफिनबाय। प्रमद बर' बिथांनि खावलायनायाव चन्दि बसुमतारी आरो देबेन बर' बिथांमोनहा गावसोरनि नमिनेशनखौ बोखांनानै लाफिनदों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों प्रमद बर'आ। बेराफारसेथिं डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि खावलायनायाव इमानुएल मुसाहारिया नमिनेशनखौ बोखांनानै लाफिनदों। मख'नो गोनांदि इमानुएल मुसाहारि बिथाङा बिजेपि दोलोनिफ्रायबो रिजाइनखौ होबाय। आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांनिसिम गांसे लाइजाम लिरहरनानै दोलो नागारनायनि बाथ्राखौ फोरमायहरदों बिथां इमानुएल मुसाहारिया। नमिनेशन बोखांनानै लानायनि सिगांनो इमानुएल मुसाहारि बिथाङा बिजेपि दोलो एंगारदोंमोन आरो बिथाङा लाइजामाव लिरदोंमोन दि जायनाखि 58 नं तामुलपुर बियाबाव बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि होआखै, बिनिखायनो बिजेपिनि मावथिफोर आरो मददगिरिफोरनि खावलायनायाव उदां बिजाथि महरै गसंदों। बिजेपिनि सोद्रोमा जासेयावबो उदां बिजाथि महरै गसंनायजों जाहाथे दोलोआव बेले बेजे सोमजिया, बेनिखायनो बिजेपि दोलोखौ एंगारनो थांखि लाबाय होननानै फोरमायथिदोंमोन बिथाङा। बेनि अनगायैबो बिजेपि दोलोआ 58 नं तामुलपुराव बिजेपिनि मददगिरिफोर आरो मावथिफोरखौ नासयनानै इउपिपिएल दोलोनोसो एंगारनानै होदों। उननि समावबो बिजेपि दोलोनिफ्राय बिजाथि फसंगोन बायदिखौ नुहुरा होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बिटिआरआव बिजेपिखौ गोख्रोंसिन खालामनो आरो बिजेपिनि फिरफिलाखौ गोजौसिनाव दोननो थाखायसो बिजेपि दोलोनि थाखाय खामानि मावबोदों। उननि समावबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि भिजननि थाखाय खामानि मावलांबाय थागोन होननानै फोरमायथिदोंमोन बिथाङा। नाथाय उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय दोलो एंगारलायनाय बिजाथिया दोलो एंगारनायनि एसे उनावनो नमिनेशनखौ बोखांनानै लाफिनदों। बेखौ लानानै खौरांगिरिफ्रा इमानुएल मुसाहारि बिथांनाव सोंथि खालामदोंमोन दि सोरनिबा नारसिननायाव बेबायदि खालामदों नामा होननानै, नाथाय बिथां इमानुएल मुसाहारिया सिरि थानानै बेनि फिननाय होआलासे आनज्रायलांदों। दुर्गा फुजानि समाव 11 अक्ट'बरनिफ्राय 15 अक्ट'बरनि गेजेराव आसामाव गासै मोन 541 एक्सिडेन्ट जादों। स्टेट इमार्जेन्सि सार्भिसआ मोनसे रिपर्ट दिहुन्नाय बायदिब्ला देग्लायनि दुर्गा फुजायाव मोन 541 रड एक्सिडेन्ट जादों। एक्सिडेन्ट जानायनि मादाव 14 अक्ट'बरावनो बयनिख्रुइबो बांसिनै एक्सिडेन्टआ जादों, गासै मोन 137। बिटिआरनि मोनब्रै जिल्ला बाक्सायाव गासै मोन 13 एक्सिडेन्ट जादों, चिराङाव गासै मोन 8 एक्सिडेन्ट जादों, क'क्राझाराव मोन 5 एक्सिडेन्ट जादों आरो उदालगुरियाव मोन 20 एक्सिडेन्ट जादों। बेनि अनगायैबो गुबुन जिल्लाफोराव बरपेटायाव मोन 29, बङाइगावआव मोन 20, धेमाजियाव मोन 21, कामरुप रुरेलाव 49, बेनो बयनिख्रुइबो बांसिन। कार्बि आंलंआव मोन 27, लखिमपुराव मोन 14,
सनितपुराव मोनथामजिनै, तिनसुकियायाव मोनथामजिनै आरो बेनि अनगायैबो माखासे जिल्लाफोरावबो एक्सिडेन्टआ जादों। नब कुमार सरनियाजों दैदेनजानाय जिएसपि दोलोनिफ्राय देरहासार जानो हानाय इएम घ्यानचान्द दास बिथाङा जिएसपि दोलोखौ एंगारा। मख'नो गोनांदि बिटिसिनि इएम घ्यानचान्द दासखौ जिएसपि दोलो एंगारनानै बिजेपि नङाब्ला इउपिपिएल दोलोआव हाबसिगोन होननानै खौरां मोननाय जादोंमोन। नाथाय गोसारनाय बे खौराङा नंखाय होननानै खेंफोरथि होबाय इएम घ्यानचान्द दास बिथाङा। बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि दासान्दि जिएसपि दोलोखौ लानानै सोलिबाय थानाय जेंना आरो गावनि पार्सनेल जेंनाखौ सावरायनो थाखायसो बिजेपिनि दैदेनगिरि जयन्त मल्ला बर'आ बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो बिथांनि गेजेरजों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमनानै सावरायनो नागिरदोंमोन। बेखौनो माखासे सुबुंफोरा गोरोन्थि बुजिनायाव गोरोन्थि खौराङा गोसारदों होननानै फोरमायथियो घ्यानचान्द दास बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावो दि बे समाव बिथाङा जिएसपि दोलो एंगारनायनि सोमोन्दै जेबो सानाखै। बिजेपि आरो इउपिपिएल बे मोननैबो दोलोआव हाबनाय नङा। जिएसपि दोलोआ जोबस्रांलाङोब्लाबो इन्डिपेन्डेन्ट थागोन होननानैबो फोरमायथिबावो बिथां इएम घ्यानचान्द दासआ। मानि थाखाय अफिसियेल नटिसफोराव बिटिआर लिरनो हाया बेनि फिननायखौ 58 नं तामुलपुर बियाबाव उदां बिजाथि महरै गसंनाय गणेश कछारी बिथाङा फोरमायथिनानै होदों। बिथां गणेश कछारीया फोरमायथिनाय बायदिब्ला बिटिआरआ दासिमबो एक्ट जायाखै आरो संबिधानिक नङा। बे समाव बिटिआरआ आबुं जाथ'वाखै होननानैबो फोरमायथियो। लोगोसे फोरमायथिबावदोंदि बिटिसिखौ पार्लियामेन्टनि लकसभा आरो राज्यसभा मोननैबो हाउसआव पास जाखांनायनि उनाव प्रेसिडेन्टआ सागान होखांनायनि उनावसो बिटिसिआ मोनसे एक्ट जादों, नाथाय बिटिआरआ दासिमबो एक्ट जाथ'वाखै। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि बिटिसि गोरोबथानि गेजेरजों मोननो हानाय 6 शिड्युलनि गोहोखौ दा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोनसेनि उनाव मोनसे डिसिनि गेजेरजों आसाम सोरखारा लांफिनगासिनो दङ होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदोंदि प्रमद बर'आ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ कन्ट्रल खालामनो हायाखै। बिटिसिनि इएम आरो मन्थ्रिफोरा प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लोगो हमनो थाखाय लाइनाव थानो गोनां जायो, जेराव सिगांनि समाव माबा मोनसे सावरायनो थाखाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ टेबोलाव लिंहरनानै सावरायनो हायोमोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा। बाक्सा जिल्ला सालबारिनि सिङाव थानाय खाग्राबारि सेरनि बोरसि दैसायाव मोनसे नाव जाब्रबथाय जादों। बे नाव जाब्रबथायाव 9 सुबुंफोरा जोखोम जादों आरो सासे आइजोआ गोमानानै दङ। उनाव नाव जाब्रबथाय जानायजों जोखोम जानाय 9 सुबुंफोरखौ बरपेटा रड गुदि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बोरसि दैसाखौ बारनानै हरै फारसे दिन हाजिरा मावग्रा गासै 10 सुबुंफोरा नावजों दैखौ बारनो नागिरदोंमोन। बेयावनो बे जाथाया जादों। नाव जाब्रबथाय जानायनि खौरांखौ मोननानै कबथना पुलिस आरो एसडिआरएफनि मोनसे हान्जाया जाथायथिलियाव नुजाफैदों आरो एसडिआरएफनि हान्जाया रायजो राजानि हेफाजाबाव गोमानानै थानाय सासे आइजोखौ नागिरनाय खामानिखौ मावगासिनो दंमोन, अब्लाबो आइजोखौ मोननो हानाय जायाखैमोन। आसाम गुवाहाटीनि उदेशना बर'आ बिथाङा मिस इन्डिया सुपार मडेल इन्टारनेशनेल 2021 कन्टेस्टआव देरहासार जानो हाबाय। बे कन्टेस्टखौ ड्रिम्स प्रडाक्शन हाउसआ लखनौआव हस्ट खालामदोंमोन। मिस इन्डिया सुपार मडेल इन्टारनेशनेल 2021 कन्टेस्टआव भोपालनि श्रिया तलवारआ फार्स्ट रानार आप जानो हादों आरो दिल्लीनि निशा गुलिया बिथाङा सेकेन्ड रानार आप जानो हादों। जम्मु एन्ड काश्मीराव 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामानि पेम्पर द्रांबल ओनसोलाव 2 उदखारिफोरखौ सिकिउरिटि फर्सआ गावथारदों। 2 उदखारिनि मादाव सासेया लास्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि टप कामान्डार मुङा उमर मुश्ताक खान्डे, जाय श्रीनगराव 2 पुलिसखौ गावथारनाय आरो गोबां क्रिमिनेल केसआव आखाइ दंमोन होननानै फोरमायथिदों काश्मीरनि इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस बिजय कुमार बिथाङा। 2 उदखारिखौ गावथारनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियारबो बोखांनो हादों। बावैसो सिगां उदखारिफोरा सिभिलियान्सफोरखौ गावथारनायनि उनाव दासिम गासै 8 एनकाउन्टाराव 11 उदखारिफोरखौ गावथारनो हाबाय होननानैबो फोरमायथियो बिथाङा। जाय समाव जोंनि जायगायाव अखा हायैनि थाखाय गरमजों गोजोन गैयै जानो गोनां जादों, बे समाव केरेलायाव गोबां अखा आरो दैबाना जादों। दासिम 6 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो 12आ गोमानानै दङ। खोला आरो मिरु केरेलायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबाना आरो हा गिसिगानायजों 6 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो 12 गोमानानै थानायनि रिपर्टआव मोननाय जादों। दैबानाजों खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय केरेला सोरखारा डिफेन्स फर्सनि मदद लानो गोनांथि जादों। इन्डियान मेटेरलजिकेल डिपार्टमेन्ट (IMD) केरेलानि माखासे जिल्लाफोरखौ रेड एलार्ट फोसावदों। जिल्लाफोरा जाहैबाय क'ट्टयम, एर्नाकुलम, इडुक्की आरो त्रिशूर। बिस गोनां साहा बिस्कुट मोनजाफ्लांनानै सासे सुबुंनि जिउ खहा आरो 5 जोखोम जादों। बकाजाननि आरलंपिराव थाग्रा 5 गामियारिफोरा बिस गोनां जाग्रा आदार मोनजाफ्लांनायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनथाय लानो गोनां जादों आरो बे जाथायजों सासे 8 बोसोरनि हिनजावसा गथ'आ जिउ खोमानो गोनां जादों।
खौरांनि बायदिब्ला गामिनि नखरसेनाव चा बिस्कुट जानायनि उनावनो बयनिबो देहाया गाज्रि जानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला गासैनिबो देहायावनो उदै सानाय, गोबानाय, डायरिया बायदि जेंनाया नुजाथिदों, जायनि थाखाय बिस गोनां आदार मोनजाफ्रांनानै खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ बक'जान कमिउनिस्ट देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो गोनां जादों। माखासे गाज्रियै बेरामाव गोग्लैनायफोरखौ नागालेण्ड डिमापुरनि गंसे देहा फाहामसालियाव दैथायहरनो गोनां जादों होननानैबो खौरां मोननाय जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।